Hai guys, खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनानै होनबा लोगोफोर हादों एसे जानाय ओरै संनाय ओरै ससेल' जास्ट ससेल' बारा गोलाव नङा बेखौनो आङो एसे जाबा दा अखाबो हादों ना मा खालायगोन मा मागोन जादों ना भिडिअबो बानायथावा ओमफ्राय जिनिसबो लायथ'वा जादों ओमफ्राय ओरैनो ससेल' ओंख्रि संनो आरो जानायनि आरो लोगोसे टाउनाव मोनसे बुस्थु लायनो नागिरदों सासेया ओमफ्राय मा लायो दा थांनोसै जाखांनानै दा आङो भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय आंनि बे मदननि ब्लग्सखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै प्लिज सनाफोर आरो जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर थौदो आं बिदिब्ला मैगंखौ हानोसै मुदुफुल आलु ओमफ्राय बोरमा बेदर नै ओरैहाय बोरमाया अखासो हालायलायबायहाय मा जाबावगोनसो फोजोबजोबजोब हालाबायबाय जारलासो जानोसै माथो आंनि संनायालाय आं अखा जब हाथारबाय नै माबारनो संहरसै आङो माबार हाखां नै दायोहाय मोनबाय ओंख्रिया नै बेदरल' ख्राव जाथारबायनो मा संनो मा मानो अखाबो हादोंना जेबो बाथोन फाजा फुजा गैला आङो एवला एवलि खालामबाय थाला बेजोंनो जानोसै आं जा जायो बिराद मोजां जाखाबाय नै मुदुफुल आलु बोरमाया आंनाहाय दा जालांसै आङो दा जालांबाय थानोसै बोरमा बेदर आलु ओमफ्राय बानलु सामब्राम दङ लेबु दंमोन ओमफ्राय आङो दा मुलि जागासिनो दङ माबानि गेस जानायनि मुलि जागासिनो दङ खिबुन नै बेकग्राउन्डआ मोजां नङाना ओंखायनो ग्रिन स्क्रिन होबाय आं नै सालायफ्राबो गिदिंलायलाङो आं दा जाबाय थानोसै दे लोगोफोर आंजों उनाव थ'फाबाय थादों माब्रा जानोसै आङो नै टाउनाव थांनो होनो सासे मानसिया मा लायनो नागिरदोंथाय दाहायसो मिथिगोन दे आं जेबो बानायाखै अखा हाबाय थानायखाय दा बोरमा बेदर आलु मुदुफुल बानायबाय आं बेजों जानोसै नोंथांमोनहाबो नायखालांबाय थादों गुदुंथार न'फ्राबो बानायनो हायाखैना सिफायनानै दिन्दांखादां जालाजोब्बायनो बेकग्राउन्डफ्रानो मोजां नङा ओमफ्राय ग्रिन स्क्रिन होनांगौ जाबाय आं टाउनाव मा लायो बेयो मा जाहैबाय टाउनाव मा लायनो नागिरदों दा थांबासो मिथिगोन ओरैबायदि गोथाव जादों गोसाथारहाय ओरैबायदि गोथाव जाखादों देगांलायथारबाय आं अखाबो हादों आखाय जानला मोनला बिसिम फुल फिसाव जालाबायबाय आं बाहेरायाव बेदर एसे लाबावलाय बेदर बेदरखौ जा बुरजा लाबोबाय नोङो आं जानो हानो हालाहाय बुरजा लाबोबाय बेदरखौ जि बुरजा लाबोबाय आं दा बेखौसो जानोसै जाना आंखायबा जालामोन आङो गेसनि मुलि लोंनायखाय गोखै जाया सानदोंमोन हायाबाथ' नै बेखौ जानांसिगोन आं लेबुखौ उफाय गैया बिराद बुरजा होफैबाय बोरमा बेदरखौ आं होनबाय आं बेदरखौ जानो हाला दे दाहाय बेलासियाव जाबावसै आङो जानो हाला आं बांद्राय आंखायसो बिखा बिदि बोरमा बिखाखौ लाबोनाङा मेजेम मेला जोब दा जाखांबाय लोगोफोर जाखांनायनि सुरु जादों टाउनाव थांनायनि ओरैबायदि गोथावखा जाखांबाय दायो नै दा थांनोसै जोङो टाउनाव ओंखारबाय ओमफ्राय नै जोमग्राखौ माबायदि लादों आं सोरैनो
साबा जुब्बानो आं दा टाउनावल' मोनहैबा देखायबाय थानोसै थांबाय थानोसै गारियाव दोनखोथाय जानला मोनला जोमबाय आं हाजाखौबो दोनबाय दसेनो फैगोन ना ओंखायनो आं दोनबोबाय मानसिखौहाय थाब फैफिनसै नै दायोहाय जोङो टाउनखौ मोनफैबाय साला मबाइलसो बायनो फैदों बियो मबाइल सिफायग्रा बे दाय जाबा मबाइल दखानावसो र' आं देखायहैनि मबाइलखौ माबायदि सिफायो ओरै सिफायो दाय जाबा माबायदि दाना मबाइल बायबावदो नोङो साला मबाइलाथ' बायजोबखाबाय माबजोंबा रायलाय आंनावथ' दंखायो आंबोथ' होखाया माबा रायलायनो मा जादों मबाइल नांगौ दाना नोंनो बाबु मबाइल नांगौ हाय मबाइल मबाइल गोदान लुबैनानैनो सिमां नुलायलायबाय नामा बे हाय मबाइल दा मबाइलखौ फैसा थोजोबैनि लायाखै लोगोफोर थांफिननोसै थांनाया जायासै दा थांबाय थानोसै आङो भिडिअखौ बे भिडिअआव दोनसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय